23 तारिख जुलाई मास बनि नक तंगमानि खाइ थांखा एक्सिडेंटली इंगै खामान जगत माने खुनै तमार लियानो बन लगे कागज पत्र रि जों रो खामबाय खा নাই बेगिरे नों साकरि खा ताबल जरा हकु थिया खो ब्रह्मथा बुबाग्रानि वारियर्स दं न रिसु हইতে रां फैसा हইতে যত কিছু जासुक्तै যতनो खागनां बर'नि फाइसिं सिनि अब गोविंद चरण जमातिया खैप्लं बिसिनेंगै औ सगा थांनाय 23 तारिख जुलाई मास बनि नक तंगमानि खाइ थांखा एक्सिडेंटली इंगै बन बाङै जों जलमा बिसिनेंगै सबाने फाइमाने गे खना आरो बिसिङाव बाहायना सिनि गौतम जमातिया सिनि देब्रामा थाने वारियास सिनि काका गोविंद चरण जमातिनि नग फाइबै 3 रग आखरक तोर फाइना गताबो जों सिनि खासुकसा अ समसके फुं खावि थाका डकुमेन्ट स खाइ थाका बने जे तंगमानि जे बनि नगनि तंगमानि सका मुंसा स्करिखा आवन बाङै जों सिनि खा फुना बाङै जों एसे देब्रामा बुबाग्रानि वारिस जोङै जों बन ताबक तो खाइनै बाल्टिं खाइसा गतै बासन काइबा माइरांता गतै ग्लास काइथारक फाइखा जतन हामबाय गे काखाना किसा गे काका नों तिनि अमाहाय रक ग्रबम थानि पकेटाके सोबा जामा बाङै तमा निनि खाव मासका तमना खा फला रखना हम हावा खा